मोनसे दुखुनांथाव खौरां गोनोखोआरि आदबजों आबाद मावग्रा सासे लाइमोन आबादारिया रुंसारि जाबाय। सासे जौगाफुनाय लाइमोन गोनोखोआरि आदबजों आबाद मावग्रा सासे लाइमोन आबादारिया रुंसारि जाबाय। नंगौ, धेमाजि जिल्ला जनाय हालामनि सासे जौगाफुनाय लाइमोन गोनोखोआरि आदबजों आबाद फोथारखौ हाबा हारिमुनि गेजेरजों गावजों लोगोसे नखर आरो हारिनि गेजेराव गायसननो थाखाय नाजाबोनाय बयजोंबो सिनायजानाय डिम्बिसर स्वर्गियारिया अबथिरा थांनाय हराव उन्दुनानै थानाय समावनो हारसिङै सोमोनांथावै रुंसारि जानानै थायो। बिथांनि बेबायदि रुंसारि जानायाव जनाय हालामनि थाखाय सुख'हायै खहा जाबाय। मख'नो गोनांदि बिथाङा खम समनि गेजेरावनो गावनि रोंगौथि आरो आदबनि राहाजों ड्रागन आबाद, आगर बिफां गायनाय, माइ आबाद, मैगं आबाद, अमा आरो ना फिसिनाय बायदिजों गावखौ फसंथानो नाजानाया इयुन जोलै लाइमोन आरो हारियाव गोहोम खोख्लैलांबाय। बिथांनि बेबादि हरखाबै रुंसारि जानायाव जनाय हालामनि बर', नेपालि, मिसिं आरो असमिया माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे बिथांनि बेबादि सोमोनांथावै रुंसारि जानायखौ नखरनि सुबुंफोरा माबा मोनसे जाहोन थानो हागौ होननानै जनाय पुलिस थानायाव खौरां हरनानै जिल्ला थाखोसिम पस्टमर्टेमनि थाखाय लांनाय जाबाय। खुलुमबाय। जोंहा दिनै जोबोद दुखुनांथाव मोनसे खौरां, जाय खौरांखौ दिनै जोंनि जनाय हालामनि गासै सुबुङानो जे दुखु फोरमायदों। दिनै जोंहा जाखांफुनाय सासे गोख्रों आबादारि होननानै बुंनांगोन। जे बिथाङा गोबां जोंनि बे आबादारिनि जे गोबां बिहोमा होलांबाय। दा बिथाङा गावनो निजेनो गायनानै ड्रागन गायनाय बायदिसिना आबादारि मावनानै जोबोद खोब मोजां आबाद मावबाय थादोंमोन। दिनै हरखाबै उन्दुना थानाय समावनो जे मा जानानै गोमालांखो, दा बे खौरांखौ मोननानै जोङो जे गासै जोंनि जनाय हालामनि आबादारि जानानै जों खोब दुखु फोरमायदों। लोगोसेयैनो जनाय हालामनि जानानै आं बेखौनो बुंगोन जे जियानो जाया, जे दिनै बिनि थैनायनि माबाखौ जोङो सावगारिखौ खोब आलादा रोखोमै जोङो नुनो मोनदों। जे जिहेथु जों गुबुन थैनायनि गोथै सहखौ बेबायदि रोखोमै नुनो मोनाखैमोन। उदैनिफ्राय लानानै खर'सिम जिथुनिखि जे बेलेग गाब लादों, हयथ' गोसोम गाब लादों, जे बे जिनिसखौ माबा मोनसे माबा मोनसे दं नामा, बेखौ जोङो नायबिजिरनो थाखाय पस्टमर्टेम खालामनो थाखाय जे दिनै जिल्लासिम लानानै थांबाय। जुदि बेफोरबायदि दङब्ला जे पस्टमर्टेमनि गेजेरजों जाहाथे गासैखौबो मिथिजोबो बेखौ आसा खालामबाय। दा बेखौनो बुंगोन, जोंहा खोब गिदिर मोनसे खहा जादों जोंनि बर' हारिनि थाखाय, जोंनि जनाय हालामनि थाखाय, जोंनि गासै जे आबादारिनि थाखाय खोब गिदिर खहा होननानै आं दिनै बेखिनिखौनो मिथिबाय। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै,
थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।